আস্তে আস্তে কিন্তু বুঝা আস্তে কেন পেদাল এই তুপক দাঁড়াও ওকে ওকে তুমি তার উপরে आप लोग बीच में जरा रहेंगे सही है The leaders, district level, Ttaadc party, TEF, YTF, TWF, they job so Phaimanjak Phenai, ini Lukurokno, ani Hambaya Pro, Jeng Tinioro, Manmani, Kaishan region, Chini je Ttaadc Manmani Sal. 40 বছর সেখান তিনি সাল 23 আগস্ট 1984 जोंनो जोंनि उन्थाइ बारानि बागै नै टीटीएडीसी इंडियन पार्लियामेन्टआव जोंनो बिल पास खालामनाय जाखा बावो बुकुं बारानि जागा 68% तिप्रासानि जागा अरो फातारहानि बरबो फाइ हापाइमाया जोंबो हानो बिनो फालिमाया अब नै जोंनो सिकिउर खालामनाय जाखा Senior TTADC ka musahai hangana pia kha khamani kok ngai जों दिनै musahai gerak district council manphano जोंनो बुआ गरै खायतनि जाखा अ बुआ गरै खायतनि जामानि बालिनो जों दिनै आनि मियावै गोबांना बदल ओंख्रै जबाव जों मखलायगा हायाखै आं हाय सिक्ला आं हाय बयस कम दिनै एमएलए एंगै दिनै नर बिपुसकान कप सानानि कुनु प्रयोजन से नांगला खमु दिनै जदि टीटीएडीसी बुआ गोनां हंगाय दिनै आं बो बुइ हागेनाव कॉर्पोरेट जॉब बा एडमिनिस्ट्रेटिव जॉब हाय आं आराम से दङ खमु फिया सिनियर टीटीएडीसी ताबो जों ग्राक मायाखौ अन स्टेट हायके जों ताबो फान फुनुगै फान फनै अब चिनी हा अब बुइसेगै माया आमो हायके ग्राके जोंगै मायाखौ आमबगै जों जबा खाले मातम फताबो अर जारा Phaimanjak फेनाय नरक बिथानि कायसानवानि कबकमु कायसानानि रिक्वेस्ट नरक जेसा पार्टी फन खदी जेसा ऑर्गेनाइजेशन अपन हिंदी हायपनो मिनि ओ हा गुंखाय बारानि बागै जे 68% और टीटीएडीसी खावै रिजार्भ मानि ओ खावै रिजार्भ मानि हानो जोंतायबो ग्राखि नारनानि बुआ ग्रेनो बाहायके बुआ तुबुय बुआ थेपागै चिनियर डिस्ट्रिक्ट काउन्सिल नो ग्राख थायै तिप्रासानि मानथाय ताय गुबुन स्टेट नि हायके जोंबो ग्राखि तनानि अबनो न जों पालखि मिलुइ चायजोबनानि बागै नरना जतनो पयजाओ ताय आं कक गोबां सायनाय चिनि टीएफ ना हामबाय मारिबो चिनि जे एडीसी याचा जाकमानि साल अबनो कम हायके गाहाम के नायथकै चिनि दुमासराव चिनि हकु तुइसाव चिनि करमसरानि नटकाव खायमानि बागै बरमना पाइपलाया हामबाय ताय चिनि एक्जिस्टिं जे ऑर्गेनाइजेशन दंनाय